हेलौ नमस्कार खुलुमबाय बयखौबो गुड मर्निं दा दिनै मोनसेबाव भिडिअ एक्चुअलि मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन बिनिनो फल' आप दा नेपालाव जाबाय थानाय बे थासारिनि सायावहाय स' मैया आं बुंदोंमोन जे माखासे जाहोननि थाखाय बे प्रटेस्टआ जादोंमोन दा एसे स्लाइड आपडेट जिनिसा दा बयनिफ्राय गिदिरसिन बाथ्राया जाहैबाय 24 घन्टानि गेजेरावनो माने मैयानि गेजेरावनो नेपालनि सरकारा थेर बेथेर प्राइम मिनिस्टारा रिजाइन होनो गोनां जाहैबाय हम मिनिस्टार रिजाइन होनो गोनां जाहैबाय माने गासिबो सरकारानो रिजाइन होनो गोनां जाहैबाय माने सरकारानो बायबाय बे प्रटेस्टनि थाखाय लोगोसे खोनानो मथेब्ला 20-25 जना दाहालागै थैबाय आरो 500-600 बे बाराबो जानो हागौ बिनिफ्राय बांसिन सुबुंफ्रा जखम जानानै दङ दा खोथाया जाहैबाय protest the power of Gen Z बे young generation फोरनि दानि गोदान young generation फोरनि protestनि बेयो मोनसे power दा नोंसोर मिथिगौ जे बेबायदि थासारिया 2022 आवहाय श्रीलंकायाव जादोंमोन सरकारखौ सिफायनो हादों 2024 आवहाय बांलादेशआव जाबाय नोंसोर मिथिखागौ सरकारा सिफायबाय बे बोसोरावनो 25 आव इन्डोनेसियायावबो बे सेम जाथाया जादोंमोन दा नै मैया दाख्लि नेपालाव जाहैबाय दा खोथाया जाहैबाय बे जेन जि जायखौ नाम बुंदों बे यां जेनेरेशन बे नों आं बायदि 20 निफ्राय 40 बोसोर आं दाख्लि बुंनाय बायदि ओरैबायदि पावार दं बिसोरनि आखायावहाय दा बिसोर गोसो जायोब्ला मोनसे सरकारखौ सिफायनो हायो एटलिस्ट दासिम जों बेखौ मिथिनो हाबाय मोनसे नङा मोननै नङा मोनथाम मोनब्रै कान्ट्रियावहाय दा मानो जायामोन बे माने बे प्रटेस्टआ बे मोनसे साननो गोनां खोथा दा बिदिथ' नङा जे गोसो जाबाय गोसो जानानै जोङो सेंग्रा मानसिफोर लोगो जाबाय मोनसे प्राइम मिनिस्टारनि एगेन्स्टआवहाय जों प्रटेस्ट रेलि खालामबाय प्रटेस्ट रेलि खालामनायनि उनावहाय जों देरहाबाय बिदिथ' जाया दा जाहोना जाहैबाय बेनो दा बियो मोनसे मख'नो गोनां बियो मोनसे साननो गोनां बयबो बे खोथाखौ मिथिनांगौ दा नेपालनि सरकारा बुंनाय मथेब्ला जोबोर करापसन खालामगासिनो दङब्ला जेरावहाय गावसिनि सरासनस्रा सुबुंफ्रा एसेबां दुखु खस्थ' साख्रि गैया बाख्रि गैया जिनिसफोरनि दाम बारायबाय खस्थ' खालामनानै सोलिगासिनो दङ जागासिनो दङ उल्था फारसे बे सरकारनिनो जायफोर मिनिस्टारफोरनि फिसाला फिसाजो बिहामजो लाख लाख क्रर थाखानि जिनिस बायनानै गेदेर गेदेर न' लुनानै बाहेरायावहाय बेरायगासिनो दङ फट' होगासिनो देखायगासिनो दङ दा बे मोनसे खारन मानोना सरासनस्रा सुबुंफ्रा हमनो हाबायमोन जे नोंसोरथ' जोंनि थाखाय जेबो खालामला गावबागाव न'खरनि मानसिनि थाखायल' नोंसोर बे सरकारखौ सालायगासिनो होननानै दा बे सानसे साननैनि थाखाय नङा बोसोरनिफ्रायनो बे जिनिसा सिं अरखिया जोंगासिनो दङमोन दा बे अरखिनि जोंनायनि थाखायनो बे मैया बे अरा जोंब्लावबाय आरो बिनि उनावहाय बे जायफोर जे सरकार दङ नेपालावहाय बिसोरखौ जोंनि बे नेपालनि यां जेनेरेशनफ्रा एसेब्लाबो सहायनो हाखालामोन एसे चेन्जेस लुबैबायमोन माने बिसोरनि जे रुल्स बिसोरनि जे पलिसिस माने इन्टारनेसनेलानो जा डमेस्टिकआनो जा बे पलिसिफोरखौ लानानैबो बिसोरो हेपि नङामोन दा सरासनस्रायै गासिबो जिनिसफोरा जमा जानानै मोनसे जायगायावहाय जास्ट मोनसे अरखिल' नांगौमोन आरोखि बे अरखिखौ मैया जोंबाय बे बुंथावनानै गासिबो सरकारखौनो बरबाद खालामजोब्बाय दा भिडिअफोरखौ नोंसोर नायोब्ला नुगोन गिलु बालु पुलिसफ्रा गावगासिनो दङ आरो जाय पुलिसा गावनायनि अर्डार होदोंमोन बेखौ नागिरनानै आरो पाब्लिकआ बुथारफिनलायबाय दा एक्स प्राइम मिनिस्टारनि बिसिखौ न'आव दंमोन न'यैनो अर सावनानै बेबो थैबाय दा बे मोनसे गिथाव बाथाव थासारि आरोखि बेयो दा बेयावहाय आंनि मोनसे खोथा जे जोंनि यां जेनेरेशनफोरखौ आं बे खोथाखौ बुंनो सानो आरोखि यां जेनेरेशनफोरनावहाय जोबोद पावार दङ गाज्रिबो पावार दङ मोजांबो पावार दङ नों जुदि मोजाङै जुदि बेखौ बाहायनो हायोब्ला दिनै नोंसिनि खाथियावनो दंखायो सरकार मोनसेखौ सिफायनो हायो जेबो गिदिर खोथा नङा एमएलए एमपि एमसिएलए जेबो गिदिर खोथा नङा दा बे जिनिसखौ खिन्थु पावारखौ मोजाङैसो बाहायनो हायो आरोखि खारन डेम'क्रेसियावहाय राजखान्थियावहाय सुबुंफ्रानो बयनिफ्रायबो देरसिन राजा सुबुंफ्रानो राजा बिनिखायनो जों बोसोरबानि उन जों मोनसे खाबु मोनो भट होनो थाखाय दा बेयो जाहैबाय मोजां बोसोरबानि उनावहाय नों जुदि सोरखौबा फसायाब्ला नों बिनि एगेन्स्टआव भट होनानै बेखौ नों पावारनिफ्रायहाय जानगार होनो हायो
बेयो जाहैबाय मोजां पावार आरो गाज्रि पावारा जाहैबाय नैबे जेरखम जादों दा बुलाय सुलाय सिफायलाय पाब्लिक प्रपार्टि डेमेज बुथारलायनाय मानायलाय खालामनानै जबरदस्तिखौ सोलायहोनाय बेखौ आङो सापर्ट खालामा बेखौ आं मोजां होननानैबो बुङो मानोना नों पाब्लिक प्रपार्टियानो जा माया जा बेखौथ' नों आंनि मानसिफोरनि टेक्सनि फैसाजोंसो बानायनाय ना सरकाराथ' बेखौ आलदायै बबेनिफ्राय फैसा लाबोनानै बानायाखै दा बेनो आरोखि दा अभारअल आंनि कनसेप्टआ जाहैबाय जे पावार अफ इउथ पावार अफ जेनजि दा बे पावारखौ जोङो बाहायनो हायो नाथाय मोजां लामायै दिनै जोंनि ओनसोलावबो बहुद जायगायावहाय करापसन दङ डेभेलपमेन्ट जायाखै मा जायाखै जोंनि आखायाव पावार दङ बेनो जाहैबाय भट आरो सानफ्रोमबो गोसोआव लाखि राजखान्थियावहाय रायजोआनो राजा ओंखायनो जों जुदि सोरखौबा फसाया जोंबो हाजार दम होबाबो हाजार माबा खालामबाबो जोंखौ लाब गैया नों जुदि सोरखौबा फसायाब्ला नों बेखौ भट होनो नाङा बेयो जाहैबाय नोंनि पावार आरो जुदि नों भट होआब्ला नों आं मानसिया भट होआब्ला बियो इलेक्सनाव देरहायाब्ला बियो पावाराव फैखाया दा अभारअल थेवब्लाबो बियो मोनसे जोंनि डेम'क्रेसिनि थाखाय मोनसे वार्निं साइन आरोखि आं बुंखाबाय बेखौहाय दा बे जोंनि बिटिसिनिखौ लानानै बुङाखै एज ए हल जोंनि भारतबर्सनि खोथाखौ लानानै आं बुंदों आरो बेखौहाय मानोना मा जाखो बे जेनजि जे सोदोब दङ जे यां जेनेरेसन सोदोब दङ बे भारत स्वाधीन जानायनि उनावहाय सबसे बांसिन नाग्लिजानाय सबसे बांसिन थगायजानाय जेनेरेसनानो जाहैबाय नैबे दा जेनजि माने 1990sनिफ्राय जन्म जानाय आरोखि बिनि उननि मानसिफ्रा साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो बिसोरो बांसिन थगायजादों साख्रिखौ मोजां मोना गेजेरावहाय थाखा फैसा होनानै साख्रि लानांगौ जाहैबाय दा थाखा फैसा होनाङा खिन्थु साख्रि लानाय दा गोदान जेनेरेसन हाबफैबाय दा बे जेनेरेसन थालांबाय बिजनेस मावनायाव जेबो गैया माने बे जेनेरेसना बिराद डिप्रेस मोनसे जेनेरेसन बे जेनेरेसना जेरावबो खाबु मोजां मोनाखै मोजाङै रिप्रेजेन्टेट खालामजायाखै दा ओंखायनो बे जेनेरेसना मुलुगनाङैनो सबसे बांसिन फ्रास्ट्रेटेड आरोखि एकदम फ्रास्ट्रेटेड माने मा खालामनो मानो होननानै ना साख्रि दङ बिमा बिफाखौ मोजां नायनो हायो ना मोजां गाव माबा मोनसे खालामनानै मावना जानो हायो दा जोंनि गेजेरावनो बहुद दङ थिखादार जानो गोसो जानाय बहुद दङ माबा जानो गोसो जानाय उन ओंखारगासिनो दङ फिसा फिसौ माबा मोनसे मावगासिनो दं ना मोजां बबेबा मोनसे सेटेल जानो हादों ना माबा मोनसे मोजां गावनि थाखाय खालामना लानो हादों दा बेखायनो बे जेनजियानो बे यां जेनेरेसनानो मुलुगनाङैनो दावराव दावसि खालामगासिनो दङ जेराव उफाय गैला सोरखौ बबाव लाखिबावनो सोरहाबा दाम बारायनायनि थाखाय सोरहाबा साख्रि मोनैनि थाखाय सोरबाबा न' मोजां मोनैनि थाखाय सोरबाबा मानि थाखाय बाय ब्रुस बहुद जिनिस दङ दा बेखायनो आंनि मोनसेल' बे फोसावनाय नोंसोरबो नाय बे जिनिसखौ फरायनांगौ एसे स्टाडि खालाम भिडिअसफोरखौ नाय बे पावारा जाहाथे मिसइउज जाया पावारा दङ आं दाबो बुंदों पावारा दङ जोंनि यां जेनेरेसनावहाय जोंना पावारा दङ जों बे पावारजों बहुद जिनिस खालामनो हायो जों ज' जायोब्ला जोङो सोरखौबा जुदि मोजां मोनाखैब्ला बेखौ जों भट होआलासे बेखौ जोङो उथायनो हायो दा बे पावारखौ आं रियलाइज खालामजानो लुबैदों जोंनि बर'नि इउथफोरखौहाय बयबो खौसे जा मोजां खोथा रायलाय उननि खोथा रायलाय दिनै बिसिबांबा मोजां खोथा बुंदों बे नेपालनि आं भिडिअफोरखौ नायना नुदोंमोन आङो स्कुलाव थांनाय गथ'फोरखौ बिसोर मा बुंदों दिनै जों जुदि माबा मोनसे जानांगौब्लाबो जों जानोसै जोंनि भबिसतआ गैखालाखा खिन्थु नोंसिनि भबिसतखौ जों मोजां खालामगोन दा एसेबां नारसोजानायनि उनावसो बिसोरो बे सरकारनि एगेन्स्टआवहाय बिदि स्टेप लानो गोनां जादों दा जोंबो दा जोंनि खोथाखौ साननानै लाब गैला जोंनि बिमा बिफाया जा मावदोंमोन दा बे थासारिखौ जों दा मोनगासिनो दङ दा जों जाखौ मावगोन जों जुदि दा हादानखौ सिफायाब्ला जोंनि उननि जोलैयाहाय मोजाङै न'खौ लुनो हानाय नङा दा जोंनिखौल' सानबाय थाबा जानाय नंला दा जोंनि आखायाव जा दं जोंनि सिगाङाव जा दं जों बेजोंनो सोलिनांसिगोन दा ओंखायनो सावरायलाय आं दाबो बुंदों नेपालनि जाथायखौ नोंसोरो भिडिअ नुगासिनो दं जेरावबो मोजाङै नाय जाहोना बेनोमोन जे बेयाव करापसन जादोंमोन बे करापसननि थाखाय नेपालनि सरासनस्रा सुबुंफ्रा मोजाङै थांनानै थानो मोनाखै साख्रि मोनाखै आबाद मावनो मोनाखै जानो मोनाखै उन्दुनो मोनाखै बेखायनो बे गासैबो बे खब जमा जाना थानायखौ मैया बिसोरो देखायबाय सरकारानो सेस खदम गासिबो खारजोब्बाय दा बिसोरो मा जायो जों फैबाय थानाय समाव नुसिगोन आरोखि गोजोन्थों